दा बेवहाय रायजो राजाफ्रा गोनो गोथो जेबो गैया। दा बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव क'क्राझार जोंनि जि लकसभा बेवहाय UPPLनि बिजाथि आरो दरं उदालगुरियाव BJPनि बिजाथि बे मोननैखौ जोङो गोख्रोङै खामानि मावगोन। बेनि बादैबो आसामनि गुबुन गुबुन समस्तियाव जों खामानि मावगोन। नाथाय बे मोननै समस्तियाव जोङो जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन आरो एबार क'क्राझाराव जोंनि बिजाथिया जोंनि माहारिनि बयनिबो भटखौ मोनगोन। मानोना थांनाय खेबनै जोंनि माहारिनि भटखौ खौसेयै मोनैनि थाखाय जोंनि बिजाथिफ्रा जेनदोंमोन आरो एबार जोंनि माहारिनि भटखौ खौसेयै मोननो थांगासिनो दङ आरो जोंनि बिजाथिया देरहानानै थांनानै लकसभायाव जोंनि ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय गोख्रों खामानि मावनो हागोन। दिनै बेवहाय भेरगावआव आरो लोगोसे बाक्सायाव मसलपुराव मोननै बिकास जात्रानि गिदिर गिदिर मिटिं जालांदों आरो बेवहाय गोबां कौटिनि माखासे करर स्किम्सखौ बेवहाय फोसावदों आरो माखासेखौ बेखेवदों आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जि इनफ्रास्ट्राक्चार बियो जथेस्थ' जौगालांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिनि थाखायनो बे बिकास जात्रा जि जादों आसामाव बियो गिबि खेबनि थाखाय जादों जोंनि दानि चिफ मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव आरो बे बिकास जात्रायाव लामा दालां बानायनायजों लोगोसे स्कुल कलेज माखासे दै लोंनाय आसनि गासैखौबो बेवहाय इनक्लुड खालामनाय जादों। दा बेनिखायनो दिनैनि समाव जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा आसामखौ भारतनि गेजेरावनो मोनसे जौगासार एबा जौगानाय रायजो हिसाबै गायसननो जि मोनसे बिथांखि लादों बेनिनो बेफोर हाबाफारिफोरा दिनै सोलिबाय थादों। जों बिटिआर ओनसोलावबो जोबोद गोजोननाय मोनदों। बे गासैबो बिथांखिफ्रा बे गासैबो स्किमफ्रा जोंनि ओनसोलावबो सफैदों आरो गोलाव बोसोरनिफ्राय जोंनि ओनसोलाबो गोबां बिथिङाव गोग्लैसोनानै दङमोन। दा नैबे बिकास जात्रानि गेजेरजों जोंनि ओनसोलाबो जौगालांनो हागोन। दा बेनिखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों आरो बिटिआर ओनसोलाव दिनै गोजोन थासारि फैनायनि उनाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि हाबाफारिफोरखौ जोङो जोबोद गोख्रोङै मावलांनो हादों आरो बिनि थाखायनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गुबुन जौगानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरै जिउ खुङो एबा जेरैहाय बिथांमोना समाजाव थायो जोंनि ओनसोलावबो बेबायदि मोजां थासारियाव थानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। बिसायख'थिया गैला नामा? फैगोन आदसा फैगासिनो दङ गैलानायखाय आं आरो बिसायख'थिया गैला नङा बिसायख'थिया फैगासिनो दङ। दा जोंबो बिनि थाखाय प्रिपेयार जानानै दङ। दा बे जोंहा बेवहाय जेबो साननांगौ गैया। मानोना थांनाय बोसोरथामाव जों जेरैबायदि खामानि मावदों बेवहाय जोंहा बिसास दङ। बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननायजों लोगोसे जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरै जानो हमदों दा बेवहाय रायजो राजाफ्रा गोनो गोथो जेबो गैया। दा बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव क'क्राझार जोंनि जि लकसभा बेवहाय UPPLनि बिजाथि आरो दरं उदालगुरियाव BJPनि बिजाथि बे मोननैखौ जोङो गोख्रोङै खामानि मावगोन। बेनि बादैबो आसामनि गुबुन गुबुन समस्तियाव जों खामानि मावगोन। नाथाय बे मोननै समस्तियाव जोङो जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन आरो एबार क'क्राझाराव जोंनि बिजाथिया जोंनि माहारिनि बयनिबो भटखौ मोनगोन। मानोना थांनाय खेबनै जोंनि माहारिनि भटखौ खौसेयै मोनैनि थाखाय जोंनि बिजाथिफ्रा जेनदोंमोन आरो एबार जोंनि माहारिनि भटखौ खौसेयै मोननो थांगासिनो दङ आरो जोंनि बिजाथिया देरहानानै थांनानै लकसभायाव जोंनि ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय गोख्रों खामानि मावनो हागोन।